मियानिफ्राय 9 आरो 10 बे मोननै खालाराव जोंहा बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 3थि बोसोरसालिया जथुम्माया जानानै थाङो। दा नैथि सान दिनै मियानिजों मोनायाव थान्दै जथुम जानानै थांबाय। बेहाय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जाबाय। गोजाम आफाद सिफायखांनायनि उनाव गोदान आफादाव दा गोदान बिबानगिरिफोरा गोबां माने लाइमोनफोरानो मोननो हादों मोजां माने जायफोर लिरग्रा आफादगिरि महरै आगुनिनो जोंनि लेङाइ आफादगिरि मिथु बर'खौ जों मियानि थान्दैयाव गोदान आफादगिरि महरै थिसनबाय आरो गाहाय नेहाथारि महरै लोक्षिराम बसुमतारीखौ जोङो गाहाय नेहाथारि खालामबाय। बेबायदिनो गुबुन गुबुन जिल्लानि लाइमोन लिरगिरिफोरखौ लानानै मियानि थान्दै मेलनि गेजेरजों माने आबुं मावफुं माबाखौ दाना लाबाय, मावफुं आफादखौ दाना लानाय जाबाय। आरो दिनै जा जोंनि फुंनि हाबाफारि फ्लेग थिखांनाय बा फिरफिला बिरहोनाय, लोगोसे जोंहा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, आलारि बाथि बावनाय बेयो जानानै थांबाय। दान्दिसे उनाव जोंनिया थुनलाइयारि हाबाफारिया जागोन आरो थुनलाइयारि हाबाफारिनि उनाव बे हाबाफारियावनो बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि केबिनेट मिनिस्टार इउ.जि. ब्रह्म सार बिथाङाबो फैनायनि खोथामोन, फैगासिनो दं खोमा बिथाङा। लोगोसे जोंनि गाहाय आलासिया सफैखाबाय, बिथाङा जाबाय बर' रेबग्रा जथुमनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारि। बिथाङा जोंनियाव सफैखाबाय, दा बिथाङा दङ आरो बेखायनो जोंनि जि हाबाफारि दं दिनैनि बे हाबाफारिया मोजां जाफुंलांगोन बेखौ बयबो मिजिंथिदों। गिबियावनो नोंथांमोननि खौरां बिजोंखौ बरायग्रोना लाबाय। दा गोदानै आफादगिरि होननाय लोगो लोगो डिजिगनेसनाथ' बेसेबांबा गोजौ जाखायो, खिन्थु आंनि माबे रोंगौथिखौ नुनानै आफादगिरि खालामदों आं गावनो बुजिना मोनाखै। दा बेनो आफादगिरियाल' माबा मोनसे थांखिखौ लानानै माबा मोनसे गौथुमखौ दैदेनलांनो हाया। बेनिखायनो बे आंनि उनथिंजाय जाखिनि बिबानगिरि दं, लेङाइ आफादगिरिनिफ्राय लानानै नेहाथारि लानानै माखासे बायदि बायदि बिबाननि बिबानगिरि बिथांमोननि हेफाजाब आरो मददजों फैबाय थानाय समाव जों लाइमोन लिरगिरिफोरनि मोजांनि थाखाय, बिथांमोननि पजिटिभ माने बिथांमोनखौ एनकारेज होनायनि थाखाय जोङो हाबाफारि लालांगोन होननानै आंनिफ्राय सानो। दा बिनि थाखाय जों बयनिबो हेफाजाब नांगोन। नट अनलि लाइमोन लिरगिरि, माने जोंनि गागि लिरगिरिफोरनि बोसोनजों बा सोरबा जों दैदेनगिरिनि सहायजों, जिहेथु जोंना फाइनेन्सियेलि गैयाब्ला बे बिथिङावबो मोनसे आफादखौ सामलायनो थाखाय जोंनो फाइनेन्सियेलि एड नांगौ जायो। दा बे बिथिङाव जोङो सोरबा राजखान्थियानो जा बा सोरबा समाजखान्थि माखासे आफादफोरनि हेफाजाब मददजों जों थांगोन, अब्लाबो माबेबा मोनसे राजखान्थि हान्जाजों बोनजानानै थानाय जानाय नङा। जास्ट जोङो जोंनि प्लेटफर्माव सोरबा राजखान्थि हान्जानिब्ला बेयो जास्ट थुनलाइगिरि महरै बा लिरगिरि महरै बाहागो लानांगोन, बा जों बै राजखान्थिनि माने फाइनेन्सियेलि हेल्पजों जों थांगोनब्लाबो सोरनिबा राजखान्थि बेन्दोंजों बोनजानाय जानाय नङा। बे जोंनि लाइमोन लिरगिरिनि मट'खाबो। दा बे जोंनि मट' आरो माखासे जोंहा भिजन दं, बेखौ लानानै माने जों गौथुमनि थांखि बायदि जों खामानिखौ मावलांगोन होननानै आं सानो। नोंथांमोननि बे गोदान बिबान आरो गोदान आफाद दानायाव बबे जायगानिफ्राय बिबान मोननाय? दा बेहाय जोङो अल अभार आसाम नायदों। दा बे बिथिङावहाय जोङो मैयानि दिनाव जोंना जेरैबायदि जों आसा खालामदोंमोन बेबायदि लाइमोन लिरगिरि सफैयाखै। मानो होनना बुङोबा नैबे समावहाय टेट एग्जाम जागासिनो दं, माखासे नोङो डिफेन्स लाइनाव रेलि जागासिनो दं, आरो खायसे नेट स्लेट एग्जामनि थाखाय प्रिपेयार जादों, सोरबा UPSCनि थाखाय प्रिपेयार जादों। दा बे बिथिङाव बेफोर जाबाय गावबा गाव माने लाइफ केरियारनि मोनसे बाथ्रा। बेनिखायनो बैखौ नागारनानै नैबेहाय बाहागो लाथारनांगौखौ जों सानाखै। ओंखायनो जों खम माने थान्दैजोंब्लाबो जोङो जोंनि बे गोदानै बिबान लानायखौ दाफुंनानै लाबाय। बेहाय ओरैहाय क'क्राझारनिफ्राय लानानै धेमाजिसिमहाय जोङो बिबानखौ रानलायनाय जादों। ओरैहाय खोलाथिंजाय गवालपारानिफ्राय लानानै कार्बि आंलंसिम जोङो माखासे बिबानखौ रानलायनायनि गेजेरजों बेखौ दानाय जादों। उननि समाव जों आरो माखासे दाफामगोन। मैयानि समाव गासिबो दाफामजोबनाय जायाखै। दा बेखौ जों माखासे जिल्लाखौ नायनानै जोङो सोदेरफानानै दाफामनानै लागोन। दिनै जोबोर गोजोननाय मोनदों। बे समाव आङो सानैसो सुबुंखौ साबायखर बावहरगोन, जाय बिथांमोना बर' लाइमोन लिरगिरि गौथुमखौ दानायाव इनिसियेटिभ लादोंमोन। गिबियावनो आं बिथांमोनखौ साबायखर बावदों, मानोना बिथांमोन नङामोनब्ला दिनै लाइमोन लिरगिरि गौथुम बर'नि गेजेराव जोनोम जानाय नङामोन। आरो बिनिनो दिनै गाहाय नेहाथारि सायख'जानानै आङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। बेनो जे जोंनि गेजेराव गोबां लाइमोन लिरगिरिफोर दङ, नाथाय बिथांमोना जौस्रां मोनाखै।
बिथांमोना लिरो गुबुन गुबुन बिजोंजों बिथांमोना लिरो लाइसिफोरावबो माब्लाबा हरो नाथाय बिजाबफोरखौ बिथांमोना साफायनो हायाखै बा गावखौ लिरगिरि महरै बिथांमोना दिन्थिनो हायाखै दा जिहेथु जोंनि लाइमोन लिरगिरिनि थांखियानो जाहैबाय जेनेरेसन क्रिएट खालामनाय साफानि उनाव साफा बिनि थाखायनो जों आसा खालामदों जोङो गोबां लाइमोन लिरगिरिफोरखौ सोरजिनो हागोन बेजों लोगोसे जोङो दिनै थांखि लानो हायो बा थांखि लादों जिहेथु जोंहा लाइमोन लिरगिरि गौथुमा गोदानै दाजानाय जोङो दिनै नैथि जोङो बिबान मोनदों दा जोंहा जिल्ला आफादफोरा गैया बेनि थाखायनो जोङो खम समनि गेजेरावनो जिल्ला आफादफोरखौ दागोन जिल्लानि बिबानगिरिफोरखौबो मोनगोन आरो जोंनि लाइमोन लिरगिरिफोरा लैहोर फैगोन होननानै जोङो फिल खालामनो हादों आरो माबायदि हाबाफारि लागोन गोदोनि जे सोलिबाय थाखानाय कनस्टिटिउसनेलि जोंनि जि सोलिबाय थानाय बे सोलिबाय थागोन आरो माखासे गोदान आदबजों बिगियानारि नोजोरजों नायनानै जोङो बे लाइमोन लिरगिरि गौथुमखौ दैदेनलांनो हागोन होननानै जोङो माखासे थांखिफोरखौ लागोन बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय थाबाय